हेलो एवरीवन दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय सलायगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोराव नायनानै एसेबाबो हमनो हाखादों जानांगौ दे स' दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन स' ओमफ्राय लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों गोदानै मोनसे बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे बर' सावथुननि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासे नायलाङोब्लानो जाबाय लोगोफोर स' लोगोफोर बिथां प्रबिन मैथा बर'नि स्ट'रि स्क्रिप्ट डाइरेक्सन होनायाव दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बर' सावथुन जाय सावथुननि मुङानो जादों मिस्टार ग्रेजुएट ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुननि ट्रेलार भिडिअखौथ' आगोलाव गोबाङानो नायखाबायमोन आरो नुखाबायमोन ओमफ्राय लोगोफोर बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुनावनो जौगाहायै फाव खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों बिरफुं महिलारि मनिषा कमलेश्वर प्रबिन मैथा बर' देगार सिं आरो कामिनी राकेश आरो लोगोसे गोबांथार बर'नि फाव खालामगिरिफोरनि फाव खालामनायखौ बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामनाय नुनो मोन्दों लोगोफोर स' लोगोफोर बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुनखौथ' नोंथांमोना गोबाङानो पार्ट 1निफ्राय लानानै पार्ट 6सिम नायखाबायमोन आरो नुखाबायमोन जानांगौ दे आरो लोगोफोर बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुनखौ पार्ट 1निफ्राय लानानै पार्ट 6सिम अलरेडि रिलिजबो खालामनानै होखाबायमोन आरो लोगोफोर नोंथांमोना बेनि पार्ट 7खौ जोबोरैनो नायनो होननानै एक्साइटेड जाबाय थादोंमोन गोबाङानो कमेन्ट्स खालामदोंमोन माब्ला रिलिज खालामगोन होननानै स' लोगोफोर बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुननि पार्ट 7खौबो फाइनालि रिलिज खालामनानै होमारबायदि लोगोफोर जुदि दासिमाव नोंथांमोना सोरबाफोर बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुननि पार्ट 7खौ जुदि दासिमाव नायालासिनो थादोंब्ला रिंसार ब्रह्म चेनेलनि गेजेरजों बयबो थांनानै नायहैदो लोगोफोर आरो सोर नोंथांमोना बे पार्ट 7खौबो नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आरो नोंथांमोना बेनि पार्ट 8खौ नायनो थाखाय दानिफ्रायनो एक्साइटेड जाबाय नामा जुदि नोंथांमोना बेनि पार्ट 8खौ नायनो थाखाय दानिफ्रायनो एक्साइटेड जाबायब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर स' लोगोफोर बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुननि पार्ट 8खौबो थाबैनो रिंसार ब्रह्म चेनेलनि गेजेरजोंनो थाबैनो नोंथांमोना नुनो मोनगोन दे लोगोफोर जुदि नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो बिथांमोना बेनि पार्ट 8खौबो थाबैनो रिलिज खालामनानै होगोन लोगोफोर स' लोगोफोर लोगोसे नै दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां आपकामिं मुभि मिउजिक भिडिअफोरनि आपडेटखौ आंनि बे चेनेलनि गेजेरजों मोनथिनो मोनबाय थायो स' थेंक इउ फर वाचिं